हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबायदि दङ नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे चेनेलाव बरायनाय थालायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जाहैबाय जायफ्रा दिनैनि नैबे समाव जायफ्रा हाई सेकेन्डारि पास मेट्रिक पास बा ग्रेजुवेट आईटीआई डिप्ल'मा खालामनानै जनानै दोङो बा ओरैनो दोङो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे आं जिखिनि एक्सपिरियेन्स मोननाय बा जिखिनि मिन्थिगौ बेखौ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना प्राइभेटलि जिकुनु खामानियाव बा माबायदि नोंसोरो इनभल्भ जानो हागोन बा माबायदि इनभल्भ जानो बिनि सायाव आं नोंथांमोननो फोरमायगोन एक्चुअली आं फोरमायनाया बेनोदि आङो माने आगोलाव बेफोरनि थ्रुयैनो बहुत खामानि मावदोंमोन बेनि थाखाय नोंथांमोननो आंनाव जिखिनि एक्सपिरियेन्स दोङो बा माबायदि आङो बेफोराव जुरित सरजाबहैनो हादोंमोन बा माबायदि जुरित जानानै खामानि मावहैदोंमोन बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे भिडिअआव गोदानबा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो नोंथांमोननो बे डिटेल्सखौ आङो बे स्क्रिनशटआव नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन बे जाहैबाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि मेट्रिक पास 10 पास जानानै जुदि जनानै दोङोबा जायफ्रा दिनैनि समाव बा ओरैनो न'आव थानानै बेकार दोङो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ साफिसियेन्ट होननानै आं सानगोन आरो सोरनावबाफोर जुदि खामानियाव फैयोबा आङो बेखौनो सानगोन दि आंनि भिडिअ बानायनाया मोनसे खामानियाव फैबाय होननानै नोंथांमोना जुदि 10 पास जानानै न'आव ओरैनो जनानै दोङोबा नोंथांमोना जुदि बाहेरायाव थानानै बा ओरैनो प्राइभेट सेक्टराव जुदि खामानि मावनानै थाइसे थाइनै गरफा गरनै खामायनो होननानै सानदोंबा न'आव बेकार थानानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां होमबानो मिन्थिजोबगोन माने आरो नोंथांमोना साननाङा जे बिदि भिडिअ बानायलायनानै बिथाङा गावनो मानो मावाखै खामानिखौ होननानै सानगोन येस बेबो सैथो नोंथाङा मानो मावाखै येस आङो मावदोंमोन आगोलाव मावदोंमोन मावनायनि दा एक्सपिरियेन्स जिखिनि मोनदों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन एक्चुअली आं दा मावाखै जेबो बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ माने सोरनिबा साफिसियेन्ट बाहायथावना जागोन होननानै आं सानो बेनि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना जुदि सोरबा 10 पास जानानै बेकार जनानै दोङोबा नोंथांमोननि थाखाय माने जब एजेन्सि जब प्रभाइडार मोनसे बा मोनसेयावनो होगोन मोनसेयावनो साफिसियेन्ट जाय माने बे रेजिस्ट्रेसन फिस 500 लायो 500 रां रेजिस्ट्रेसन फिस 500 रां लायो बे नोङो एनि क्वालिफिकेसन मेट्रिक पास हाई सेकेन्डारि पास एचएस पास आईटीआई पास डिग्री पास जिखुनु क्वालिफिकेसन नोंथांनाव थानो नांगोन नोंथाङा जुदि क्वालिफिकेसन लायो क्वालिफिकेसन नोंथांनि जबनि थाखाय प्लेसमेन्टखौ होगोन हमना ला नों 10 पास किसुमान हाउस किपिंनि जब थागोन हटेलनि जब थागोन रिसेपसननि जब थागोन नों जुदि टेक्निकेल बा आईटीआईनिबा नोंनि जा मेनुफेक्सारिं इउनिटआव मेकानिकेल इउनिटआव आरो मेन्टेनेन्सआव बिदिनो बा इन्जिनियार बा डिप्ल'मा बा बिदिनो मेन्टेनेन्स टेक्निकेल मेकानिकेल बेफोराव नोंखौ जबखौ प्रभाइड खालामगोन माने दिनैनि दिनाव प्राइभेट सेक्टराव बुहुद गोबां जब ओंखारो बे गोबां जबाव नोङो जुदि गोबाव बोसोर बा नोङो जुदि एक्सपिरियेन्स लानानै नोङो गुबुन कम्पानियाव नोङो जुदि बास्लायो होमब्ला नोंना सेलारिया ग्र' जानायनि नोंहा चान्स थायो एक्चुअलि नोंनि कम्पानियावबो नोङो जुदि अल्डेस्ट 1 इयारनि जुदि पुराना जाबायबा नोङो मान्थलि नोंनाव 1500 बा 1000 इनक्रिमेन्ट जायो इनक्रिज जायो आरो नोंनियाव इनसेन्टिभ थायो प्राइभेट सेक्टरनि जबा ओरैबायदि मोजां खिन्थु खस्थ'बो दोङो मर्निं टु इभिनिं टु नाइट जोबोर खस्थ'बो दोङो आरो डिमान्डबो दोङो मार्केटआव आरो नोंनो खामानिबो मोननो इजिलि बिथांमोननि थाखायनो आङो बुंदों जायफोरा जुदि फिसा फेनला जुदि 10 पास जानाय हाई सेकेन्डारि पास जानाय बिथांमोन बा डिप्ल'मा खालामनाय बा आईटीआई खालामनाय बा ग्रेजुवेट खालामनाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन बे जाहैबाय नोंथांमोननो मोनसे एजेन्सिखौल' बुंगोन एन्टिसिपेट होनना बुङो जोङो एन्टिसिपेट एचआर कनसालटेन्सि बेयो माने बिराद मोजां प्राइभेट सेक्टरनि थाखाय जब प्रभाइड खालामनायाव बिराद मोजां दिनैनि समाव बिराद बिफाव लाबोगासिनो दङ आरो एक्चुअलि आंबो फार्स्ट जब लादोंमोन बा प्राइभेट सेक्टराव मावदोंमोन टेक्निकेल लाइनाव आङो बे एन्टिसिपेट एचआर कनसालटेन्सिनिफ्रायनो आङो बे जबखौ माने इन्टारभिउ होनानै प्लेसमेन्ट लानानै आङो फार्स्ट टाइम मावदोंमोन लाइफआव जेथिया आईटीआई फरायखांनायनि उनाव
आंबो गुवाहाटीयाव MSME TRTC आव ट्रेनिं लाखांनायनि उनाव CNC AutoCAD लाखांनायनि उनाव फार्स्ट टाइम प्लेसमेन्ट मोनदों फिटामोन मध्य प्रदेश बेयाव थाङाखै फार्स्ट टाइम आङो जब एजेन्सिनि थ्रुयै 500 रां 500 माने रेजिस्ट्रेशन फिस होनानै आङो बे जबखौ मोनदोंमोन आरो बे जब मोननायाव नोंथांनि थाखाय जितिया फार्स्ट सेलारिनिफ्राय 50,000 50% बिथांमोना लागोन हमना नोंनि स्टार्टिंआव जुदि सेलारिया 12,000 12,000 होमबा नोङो 6,000 बिसोरनो फार्स्ट सेलारिनि मान्थनिखौ बिथांमोननो प्रोभाइड खालामनांगोन मानोना बिथांमोना नोंनो जबखौ होनायनि थाखाय बिथांमोना फार्स्ट सेलारिनिफ्राय 50% बिसोरो गावसोर लायो फार्स्ट मान्थ माने वान टाइमल' खेनसेल' होनांगोन नोङो पेमेन्ट बेनिफ्राय नों बारे बारे होबाय थाना जुदि नों आरो खेबसे जुदि बियो मावखांबायबा नोंथाङा अलरेडि गुबुन कम्पानियावबो नोंहा लिंकआ नांलाङो आरो नोंथांखौ एक्सपिरियेन्सनि थाखाय जाय माने एजेन्सिया नोंखौ प्रोभाइड खालामदोंमोन बे एजेन्सिनिफ्रायनो नोंथांखौ कन्टेक्ट लाहरफिनो बा गुबुन कम्पानियाव एक्सपिरियेन्स गोनां केन्डिडेट नांगौ बिथांमोनानो अलरेडि नोंथांखौ आरो फिनबाव खेबसेबाव कन्टेक्ट खालामफिनगोन कन्टेक्ट खालामफिननानै नोंथांखौ एक्सपिरियेन्सनि थाखाय नोंथांखौ केन्डिडेटनि थाखाय एपियारिं खालामनो थाखाय बिसोरनो प्रिपेरेसननि थाखाय नोंथांखौ बुंगोन बेनि थाखाय जिंगासिनो नाङा एन्टिसिपेट HR कनसालटेन्सि बेयो एक्सपिरियेन्स मोननाय आङो बियो मोजां थ्रु आरो बियो दिनैनि दिनाव बहुद फेक जब एजेन्सि दोङो बेफोरनिफ्राय साबधान था खिन्थु एन्टिसिपेट HR कनसालटेन्सिया सुइटेबल आंनि दिनैनि दानि समाव नुनायाव आरो बेहाय आं बेनिफ्राय आं एक्सपिरियेन्स मोननाय मानसि बे दोङो जालुकबारियाव दोङो बिथांमोन जालुकबारि नियारेस्ट गुवाहाटी इउनिभार्सिटि खाथियावनो इउनिभार्सिटि खाथियावनो दोङो बेयो माबाया जब एजेन्सिनि अफिसा आरो बेनि कन्टेक्ट नाम्बार लिस्टफोरखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनशटआव होगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै थांनो हागोन लोगोसे नोंथांमोना जुदि रायलायनायाव जुदि प्रब्लेम जायोब्ला आंनि नामखौ लानानैबो रायलायनो हागोन अलंबार नार्जारिया होदों नाम्बारखौ आं ओरै थोरै पास जानानै दोङो ओरै थोरै होननानै आंनि नामखौ लानानैबो नोंथांमोना बेहाय डिसकास खालामनो हागोन अलंबार नार्जारिया बे कन्टेक्ट नाम्बारखौ होदों नोंथांमोनजों खालामनो थाखाय माबाफोर जब मोनगोन नामा माबाफोर रेजिस्ट्रेसन खालामना दोननो हागोन नामा होननानै जास्ट कन्टेक्टल' खालाम आंनि नामखौ बुंबाबो जागोन बा बुङाब्लाबो जागोन नोंथांमोना जुदि रायलायनायाव उसुबिदा मोनोबा बुंनानैबो रायलायनो हागोन जेबो उसुबिदा गैया आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनो होननानै भिडिअखौ लानानै फैनाय जादों नोंथांमोना जाहाथे सोरनियावबा सुइटेबल जागोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना जुदि सोरनावबा जुदि बाहायथावना जुदि सुइटेबल जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव कमेन्टआव नोंथांमोना लिरनानै हर आंनो जुदि आंनियाव सुइटेबल जादों होननानै गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ आरोबाव खेनसे फिन खावलायफिनबाय नोंथांमोननि गेजेराव फिन खावलायफिनबाबो नोंथांमोना चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो आरो बिदिनो नोंथांमोननि थाखाय सुइटेबल बायथावना जिखुनु खामानियाव बाहायनो हायो गोजोननाय थाबाय नोंथांमोननि साननाया जाफुंथों होननानै आसा फालिनाय थाबाय गोजोन्थों।